गिबियावनो गाज्रि नागिरि बिथांमोनखौ खनसे फिन फरायहरनाय थाबाय बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेल लोगोफोर दिनै बिराद मोजां इम्पर्टेन्ट मोनसे आं कन्टेन्ट लाना फैदों नोंथांमोना माने निस्सय फेसबुकफोराव नुखांबायबो जानो हागौ लोगोसे अब्लाबो आं माने आंनि चेनेलनि थ्रुयै बा आंनि बे अडियेन्सफोरखौ साबस्क्राइबारनिसिम माने एसे माने शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ माने लाबोनाय जाबाय नोंथांमोना बांसिनानो फेसबुक पेजफोराव बा फेसबुकाव आपल'ड खालामनायफोरखौ नुदों जानांगौ आरो बिनि बिखय माने फंसे बाथ्रा बुंगोन आरो जों जेनेबा गासै अडियेन्सफोरखौ बा जोंनि साबस्क्राइबारफोरनो माने एसे माने शेयार खालामनो होनना सानदों नोंथांमोना भिडिअखौ ससे नायलांना लाबानो जाबाय खन्थाइनि मुङा फिसा हिन्जाव ओइ फिसा हिन्जाव फैनांगोन सानसे न'खर गोदान सानसे जानांगोन नों एंगार हाया बेंस' हाया बिमा बिफानि थैनि सोमोन्दो ओजोंहा थागोन संसारनि बान थांनांगोन नों सानसे संसारनि दिङायाव गोजाव गोजाव मिथिबाय नों फिसा हिन्जाव नों गुबुननि दान लाहैदो खाङै नांगोन बाहै नांगोन गथ' गथाय खोन्दो खोन्दो सोलेर थांगोन बैसो थांगोन आन्दो आन्दो थेवबो नों जानांगोन माबेबा न'खरनि माइनाव बिहामजो अब्ला नों जानांगोन आथिं गाजब आखाइ खबजब न'खरनि बयखौबो बोजब बोजब दैज्लां बोथोर सफैनोसैबोला गायनाय फुनायनि सम जानोसैबोला लानांगोन नों सौखा खुखा माइरंदो गोजो गोजो नायफिननांगोन सामलायनांगोन बिहाव बिखुनजो रायब्लाबो होनब्लाबो सिरिहै सहायनांगोन नों जायोब्ला बिहामजो सोलिनो मोननाय नङा नों न'खर फुदुं फुदुं बेफोरबो नोंनि संसारनि बाला गुदुं हर सोरांब्लानो माइ जाव माइरं जाव बाला गुदुङा मा दानो नों सोलोंलां फिसा हिन्जाव थांनांगोन नों सानसे संसारनि दिङायाव गोजाव गोजाव ओइ फिसा हिन्जाव गोजोन्थों भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बा आंनि लोगोफोरा गासैबो नोंथांमोना माने एसे नायनानै मोजां मोनबाय जानांगौ लोगोसे एसे गोसोआव माने साननाय बा एसे माने एसे दिदोम गोसोआव माने नांहैनाय बायदि मोन्दोंबो जानो हागौ आरो लोगोसे नोंथांमोनखौ आं एसे फोरमायनो सानदोंखि जेरै हिन्जाव फिसानि सायाव एसे माने बे आयंआ माने खन्थाइखौ एसे सावरायना होदों आरो नोंथांमोना खन्थाइखौथ' एसे खोनाखाबाय जानांगौ लोगोसेयै हिन्जावनि फिसाया माने गुबुन जायगायाव बा सोरजोंबा हाबा जायोब्ला सानसे समाव माने बेफोरबायदि माने जेनेबा साजाखौ बा बेफोर माने हाबाखौ माने मावना जाखानांगौ आरो लोगोसे माने आयंआ माने फंनैसो माने खन्थाइ हिसाबै माने एसे फोरमायना होदों लोगोसे नंगौ संसार जानाय बेलायाव हौवा जा हिन्जाव जा जायनि माने हिन्जाव फिसाया सोरनिबा न'खराव थाङोब्ला बेफोरबायदिनो माने मोनसे खन्थाइ बायदिनो माने सोलिनांगौ रखम जायो आरो जेरै हमना ला बिनियाव आयंआनो खोन्थाजोबखाबा बेफोरबायदि माने खोन्थाबोजों लोगोसे सोलिबाय थाखानाय बायदियै जेरै संखा खुरखा माइ सौनाय घरिनाय लोगोसेयै हिन्जावनि फिसाया गुबुन जायगायाव थाङोब्ला बा गुबुन जायगायाव सोरजोंबा हाबा जायोब्ला जोंनि बर'फोरजों हाबा जायोब्ला बा जिखुनु समाजाव हाबा जायोब्ला संसारनि गेजेराव माने बेफोरबायदि बेलायाव माने मोनो आरो जेनेबा बेफोरबायदि बेलाया माने हिन्जावफोरनि खामानिफोराव गोलैनाय रखम जायो आरो जेनेबा बे खन्थाइया बिराद जोबोद मोजां जादों बे आयंआ बे खन्थाइखौबो सावरायनो थाखाय आंनि थाखाय बिराद कंग्रेसुलेसन बिराद मोजां जादों बेफोरबायदि माने मोनफा मोनफा माने बेफोरबायदि माने गोदान मोजां खन्थाइ फैयोब्ला माने गोसोफोराबो मोजां मोनो आरोना जोंनि बर' रावजों लोगोसेयै आं दिनै बेखौनो बुंनो सानोखि बे हिन्जाव फिसानि सायाव बिराद मोजां लिरगिरियाथ' आयंआनो जागोन खोमा बिराद मोजां खन्थाइ सावरायदों जेरै हिन्जावफोरा बा हिन्जावसाफोरा बा आंनि फिसायानो जा बा सोरनिबा फिसायानो जा सोरनिबा न'खराव हाबा जानो थाङोब्ला गोथार जुलि जानो थाङोब्ला बेफोरबायदि खामानिखौ मावनांगौ जायो आरो दै लोगोफोर बिराद मोजां जादों आयंजों थैनोबा बिराद कंग्रेसुलेसन थाबाय लोगोसेयै आरो नैबे मोनसे कन्टेन्ट नंगौयै नोंथांमोना बे कन्टेन्टखौ नायना लाग्रोबानो जाबाय Lombe ganen nele guys. Guys, ne view change kalam sigunda na. Layo. View change kalam sigunda na. Lada. Oh, jadi jam lima. Aku kan ada langsung kau don sini naik berharga. Itu kau naik itu sih. Nele guys, tiba sih mau dia. Udah, lu kena sih sekarang ini le, lu kena kasih kesan ini kan udah. Hello guys. Kumpul ni cuma ada orang ni ikut ni ikut tu. Di sekolah kau ini.
Dख'ना चेन्ज खालामबाय ना एक्सप्रेस मोननायानो जाम्बि थाखादों नुबा बाखि भिडिअखौ नायनो बोरै मोनखो लोगोसे भिडिअआथ' बिराद माने फाल्तु सिख्लाफोरनि 15-16-17 बोसोरनि गथ'फोरनि बेफोरबायदि माने भिडिअआथ' बिराद शेयार जायो दै बिराद शेयार जायो आरो बिराद भाइराल जायो आरो दख'ना गांसेखौनो माने सानैया माने गानजाबनाय आरो न'फोराव गावसोरनि रुमफोराव गावसोरनि फरायनाय रुम खथाफोराव बेफोरबायदि माने ड्रेसखौ गाननानै दावराव दावसि जायोब्ला न'नि निस्सय बिमाफोरा मिथिजानो लुबैनानै बिसोर माने गामिनि बा गावसोरनि दुब्लि बारिफोरावनो बेफोरबायदि गाननानै मोनसे भिडिअ बानायदों आरो बेफोरबायदि भिडिअ बानायनांगोन बे लासिं सिं बाथ्रा जायो बिदाफोर नुयोब्ला बिब'फोर नुयोब्ला बिमाफोर नुयोब्ला माने जि थोयै माने गांसे जिखौनो माने सेले बेले गाननानै भिडिअ बानायनायखौ नुनो मोनदों आरो लोगोसेयै बेफोरबायदिथ' इमान गिदिर खोथा नङा लोगोसे माने बेफोरबायदि माने गाननाय जोमनाय दख'ना बुखुनायफोर जिखुनु गावनि सोलेरखौ बा गावनि प्राइभेट पार्टफोरखौ मोजाङै खोबथेनो थाखाय जोंनो मोनसे जि नांगौ नङा होमबा लोगोफोर दख'ना जि जोम गानब्लासो मानसिखौ मोजां नुयो नाथं थाबाथ' गाज्रि नुयो बेनिखायनो माने आं नानिमोनखौ बुङो आरोना बेबायदि माने सादा सिदायै दख'नाफोरखौ माने बाहेरफ्राव गाननायफोरखौ एसे आनलिगेल नुयो आरो जेनेबा हमना ला सोरबा दख'ना गोदानखौ लाबोदोंब्ला बेफोरखौ गावनि मोदोमफोराव सुनानै नायजायो लोगोसेयै बिदि उन्दै गथ'फोरा माने बेबायदि ड्रेसफोरखौ माने सेलाय बिलाइ दख'ना गांसेयाव गाननो नागिरनायखौ आनलिगेल नुयो आरोना लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानोखि आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर आंनि बुंनायफोरा सोरबा सायाव सरजाफैदोंब्ला बा आंनि बुंनाया सोरदोबा मिलायहैदोंब्ला आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै निमाहा होगोनखौ आं मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर आरो आसलथे लोगोफोर नोंसोर भिडिअखौ आं बेखौनो बुंनो सानोखि अडियेन्सखौ आंनिफ्राय आंनि साबस्क्राइबारफोर बा आंनि साबस्क्राइबारफोर जेनेबा सोरनिबा सायावबो आंनि मबाइल सोरनिबा मबाइलाव माने स्लट खालामनायाव मोनहैफ्लांदोंबा साबस्क्राइब खालायखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनांगौनो जाबाय लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइकबो खालाया ओरैनो माने नायनानै थाङो आरो ससेयाव नायो आरो बेफोरबायदि खालायोब्ला माने जोंनि थाखाय माने बेयाव खहा जायो आरो लोगोफोर दै माने रिस्कफोरा बिराद डाउन जायो सोरबा माने 20 लाखसो खालामबावो बेफोरबायदि खालामनाङा माने निजिनि हारजों नायलायनांगौ आरो लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै सोरबाफोर माने गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौनो जाबाय आरो सोरबा साबस्क्राइब खालामदोंबाथ' जेबो नङा आं दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों